नमस्कार खुलुमबाय मेहुआ ब्लकाद जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ आरो गावबा गावनि बिमा बिफानि खोथाखौ लानानै खामानि मावगासिनो दङ आरो मेंनो रोङि खामानि मावगासिनो दङ आङो नोंथांमोननो दिनै फंनैसो बाथ्रा बुंगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय था आरो आङो मोनसे जायगायाव थांनाय दं आंखौ बानायसो होनोब्ला मामासो जागोन आं मामानि न'आव थांनाय दं मामाया सोरो जोंहा बड'लेण्ड टाइगारा गावआनो बुंनानै लाखायो आङो बर' हारिनि फार्स्ट इउटुबार बर' हारिनि करापसनखौ रायग्राया आंसो नंगौ बर' हारिनि करापसनखौ रायग्रानि थाखाय आं जोबोर मोजां मोनो बर' हारिनि करापसन जायाखै नङा जादों जोंनि मेगन सिगाङावनो जादों बिथाङा बेखौ रायो गावनो बुंना लायो ओमफ्राय माखासे इउटुबारफोरखौ बिथाङा रायो आरो नोंसोर मा जाजोबखो नोंसोर उमुक पार्टिनि बिब्दिबो बुङो जोंहा मामाया बिब्दिबो बुङो अब्ला जोंहा बर' हारिनि एसेबां करापसनखौ रायग्रा मानसिया नंगौना नङा रायग्रा मानसिखौ रावबो बेखौ मा खालामा इन्टारभिउ लाया रावबो बिथांखौ जेबो सोङा नङा होमब्ला अब्ला आङो बिथांखौ इन्टारभिउ लानो थांनायदो दिनै बिथाङा मा बुङो दिनै आं न'आवनो दं आरोना आं न'निफ्राय बिथांनि न'सिम थांगोन बिथांखौ आं इन्टारभिउ लागोन थारमाने बिथांजों गोबां सावरायनो गोनां बाथ्रा दङ नंगौ आंबो मोजां मोना बर' हारिनि करापसन खालामग्राफोरखौ आंबो मोजां मोना गोदोनिफ्रायनो मोजां मोनामोन दाबो मोजां मोना आरो फैनो गोनां दिनावबो बे बर' हारिनि करापसन खालामनानै जोंनि मेगन सिगाङावनो गोरिबखौ गोरिबथा दोनजोबनानै लुथिग्राखौ जों मोजां मोना बोसोरसे 6 मासावनो गिदिर देखायनायखौ जों मोजां मोना बर' हारिनि गेजेराव साख्रि मावनानै बा गावबा गाव गिदिर न' लुनानै देखाय जों बेखौ जेबो ना नाथाय करापसन खालामग्राखौ जों मालाबा मोजां मोना दिनै बिथां बड'लेण्ड टाइगारखौ गोबां मानसियानो मोजां मोनग्राबो दङ आरो गोबां मानसियानो गाज्रि मोनग्राबो दङ मानो मोजां मोनग्राबो दं होनना बुङोब्ला दिनै बिथांनि इउटुबाव मोजां मोनग्रा गैयाबा दिनै बिथांखौ रावबो साबस्क्राइबबो खालामनाय नङा दिनै बे बिथांनि साबस्क्राइबार दङ नंगौना नङा अब्ला आरो गोबां मानसियानो बेखौ रायो दा मानसिफोरा मिथिखागौ आरो गावबो मिथिखागौ बेखौ मानि थाखाय रायो आरो माखासे मानसिया बेफोरबायदि बुंग्रानि थाखायबो आरो माखासे मानसिया मोजां मोनग्रा दङ बेफोरबायदिया थाखाय नंगौना नङा अब्ला दिनै बिथां बड'लेण्ड टाइगारजों आंजों गोबां खोथा सावरायनो गोनां दङ आंना ब्लगानो 3 जागोन बिथां बड'लेण्ड टाइगारखौ लोगो मोनोब्ला ब्लगानो 3 जागोन जों सानैनि सावरायनो गोनां आरो हारिनि थाखाय बिथाङा बाथ्रा बुङो हारिनि थाखाय बिथाङा ओंखारनानै माबायदि मावना होनो सानदों माबायदि बाथ्रा बुंनो सानदों गोबां आंनि कुइसनानो जोबनाय नङा बिथां बड'लेण्ड टाइगारखौ लोगो मोनोब्ला आरोना गोबां सावरायनो गोनां खोथा दङ ब्लगानो 3 जागोन बे आरो आंहा दा टिपके थांनो रावबो लोगो गैया जाना दङ आरो बड'लेण्ड टाइगारखौ आं टिपकेआव थांनो लोगो मोनगोन दिनैनि भाग्यआ मा आं बेखौ जेबो बुंनो हाला दिनैनि किस्मतआ मा आं बेखौ जेबो बुंनो हाला आं दा बड'लेण्ड टाइगारनि न'आव थांगोन आरो गोबां रायलायनो गोनां दं गोबां सावरायनो गोनां दङ गोबां बाथ्रा नोंथांमोना लोगो मोनोब्ला बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन आरो आंखौ गोबां मानसियानो दाख्लैबावै कमेन्ट हरगासिनो दङ आरोना सोरबा आंखौ रेलियावनो ओंखारजानो लुबैदों फंबायमोन नोंसोरो बुजिथ'वा जायफोर बुजियाखै आं बेफोर खामानियाव हाया आं जाखिनि बाथ्रा बुंदों जाखिनि बाथ्रा बुंफैगासिनो दं नोंथांमोननि सेराव नोंसोर बेखिनिखौनो माने आजावनानै लाथ' जों मानो थाखाय एडभान्स जानांगोन आं मानो थाखाय एडभान्स जानांगोन होनना बुङो नै दिनै दाख्लैबावै जानानै थांनाय मा मोनसे बिराद गिदिर जाथाय जानानै थांबाय एबार नेक्स्ट लेभेला मा जागोन बेखौसो साननांगौ मोनसे एडभान्स आं बेनिखायनो सानफ्रोमबो एडभान्स जानांगौ होनना बुङो आरो एडभान्स साननांगौ होनना बुङो हानायमानि नोंसोरनो एडभान्सखौ बुजायनानै होनो नाजागोन नाथाय आरो आं बुंखायो आंखौ जाय साबस्क्राइब खालामनानै लादो बिसोरथ' आंखौ गाज्रि कमेन्ट होखाया जायफोरा आंखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै बैफोरबायदियासो आंजों नांनो नागिरो आरोना नाथाय बैसोर जायफोरा नांनो नागिरग्रा बिसोरथ' आंजों हाखाया आं बेखौ बुंनाखै सोर फेस टु फेस आंजों मायबा मोनसे इन्टारभिउ लायोब्लाबो फेस टु फेस आंजों मायबा मोनसे बाथ्रा सावरायोबाबो बैफोरबायदि गाज्रि बुंनो फैग्राफोरा आंजों मालाबाबो बिसोर हाया आं बेखौ 100% लिरना होनो हायो आरो आं 100% बिसोरनि कुइसनाव आं एन्सार होनो हानाय आंहा अपसन दङ बिसोर मा कुइसन सोंगोन आं बेखौ 100% मिथिखायो अब्ला आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगोमोन नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दिनैनि भिडिअ जाबाय बड'लेण्ड टाइगारनि न'आव माने बड'लेण्ड टाइगारखौ आङो टिपकेआव थांनो लोगो लानो थांनायद्राय जोबोर सानैसो थांगोन जों टिपकेआव बिथांखौ लोगो मोनोबा आं लिंगोन बिथांखौ जोंहा टिपके थांनांगोनथ' ओरै जायगायाव थांनांगौ होननानै आं बिथांखौ लोगोफोर जोंहा मामानि न'आव मोनफैबाय आङो मानो होनबा आंखौ बानायसो होन नालाय जोंहा बड'लेण्ड टाइगार मामानि न'आव मोनफैबाय थांनो न'आव सोरबा दंना गैया आयं जेबो नङा आं ओरैनो माने जोंहा बड'लेण्ड टाइगारनि बिमा आयं
नोंसोर जेबो गाज्रि मोनना आंखो माने आं ओरैनो जास्ट माने जा टाइगारा माने आदाजों आंनिथ' आदा जाखागोन गिदिरखा बे आदाजों माने जों रायलायनो दंमोन आरो आयं नोंसोर जेबो सानना आरो बुं आं बेखौ जेबो होननो गोनां जेबो गैया जास्ट रायलायनो गोनां दंमोन आरो जों सानैजों रायलायगौमोन मागौमोन दा लोगो मोनाखै जेबो नङा बोसोरसेयानो जाबाय जेबो नङा ओंखायनो नोंना लोमजाबाय थादोबा मोजां नायजादे आयं दे नायजानायाथ' नायजागासिनो ओइ बिजि लानाय उन्दुनाय बायबांला ओरैनो दुरबल मोजां नायजा न'आवबो रावबो गैया थादे आयं दे गाज्रि मोनना आयं दे हा जोंनि गैयाना जोंहा जेबो सानना दे आयं दे